ISRO. What is the full form of ISRO? Indian Space. Good morning. Today 21st November. The finally by parties BTC ni first time grade 4 जाना थांगासिनो बेखौ नायनो नागिरबाय students दङ बेखौ देखायसै अदालगुरियाव guys ready जागासिनो दङ इन्टारभिउ होग्राफोरा ओरैबायदि एक्साइटेड मानसिफोरखौ नायनो बयबो बेस्ट प्रेफारेन्स होदो आं मिथिया बे भिडिअ माला आपलोड जागोन बाट दिनै 21 नभेम्बर ओमफ्राय रिजाल्टआ आं सानदों डिसेम्बराव मोननो हागौ आरो दा जियानो जा all the best guys all the best दा लाइना ओरैबायदि डाइरेक्ट लाइनसो बेयाव कुनु रोल नम्बर सिरियल गैया डाइरेक्ट लेडिस एक्सट्रा जेन्ट्स एक्सट्रा बे जाबाय लेडिसनि ओमफ्राय ओरै जाबाय जेन्ट्सनि बेयाव नायदो नै डेन्जार मानसि गैयाब्लाबो 1500नि बारगोनदां फार्स्ट डे खालि आरो 3 डेज लागोन नामा उदालगुरियाव 3 डेज बायदि खोनादों 4 नाइट चौकीदार ओरैनो टाइम पास होनाय नाइट चौकीदाराव नाइट चौकीदाराव सबसे बेस्ट जागोन ओइ गेलां नाइट चौकीदार नामा माबासोलै आंना बे मा होनो लिट्रिन साफा खालामो सुइपाराव मा पस्ट एप्लाइ खालामो फिथा जाग्रोनो हायो नाइट चौकीदार मथा-मथि दिनै 2000 नि बारा जागोन 2000 जेटेका खिथा 21 या मा मोनथाय जौगिसा दंना गैया जेटेकाव जौगिसि दङ जौग्रान नालाय अमा नारजि दङ जौग्राना जौग्रान दङ माइब्रान जौआलाय दङ र' एक सेकेन्ड नायफिना नायखा जेटेका दा फुल फर्म अफ ISRO Indian Space Resource what you are disqualified बेफोरखौ सोङालै मा सोङा ISRO नि फुल फर्मखौ मा सोङा हेडक्वार्टार where is the headquarter of ISRO BTC नि खाथि भुटाननि राजेश्वर सोंबालाय भुटाननि कारेन्सिखौ मा होनो भुटाननि कारेन्सिया मा होनो माबा गुगल नायदो कारेन्सि अफ भुटान खतरनाक मानसि रिसार्च अर्गानाइजेसन इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेसन हेडक्वार्टारा मा बेंगलराव दं बेंगलराव श्रीहरिकटासो चन्द्रयान 3 खौ माला हरामोन गोजौआव दावखोनाया गावखोनाया मालाय गावखोआ चन्द्रयाना बेखौ नायबाय थाया र' भुटाननि राजाखौ जोंनो हागौ भुटाननि राजासो मा नाम भुटान जिम्मे केसा नांगेल वांसुक जिम्मे मा केसा होनखोलै हिनजावफोरनि लाइना एक्सट्रा हौवाफोरना एक्सट्रा आरो बांद्राय दामि ड्रेस गाननाङा नै मा नाम होनदोंमोन वांसेंनोलै जिम्मे केसार नांमेल बांसु नायनो फैदां नायनो आंना लेटेस्ट डेन्जार मानसि ओरैहाय तमाम मानसि 3000 नि खाथियाव जाहैगोन आसपास 2000 ल' दिनै फार्स्ट डे दा बेनो लाइना आरो बेयाव दायो लाइन जागासिनो रल नाम्बार वाइज नङा डाइरेक्ट जायनो फार्स्टआव लाइन थानो हायो बेनो फार्स्ट ओमफ्राय हरैहाय लागोन बिल्डिंआव नैबे बिल्डिं दङ ना नैबेयाव लागोन आरो बाव नायना फैबायलां गाइस इन्टारभिउनि जायगाखौ नायना फैबाय ओरैबायदि मानसि आं सानदों 1800 बा 3000 जानो हागौ आरो उदालगुरियाव फार्स्ट डेआव एक्सपेक्टेड बाट बेसेबां लागोन बेसेबांनिखि दङ मिथिया डाटाया आरो बहुत मोजां ड्रेस गानना फैदों नोंथांमोनाबो आं नै लोगोनि दखानावसो फैदों एसे रेस्ट लाफैबाय आरो दा नायबावनोसै दसे उनाव रायजोफोर अल द बेस्ट बयनिसिमबो नोंथांमोननि इन्टारभिउआव जाहाथे पास खालामनो हायो आरो सुइपार पियन नाइट स्पिकार जाहैनो हायो थेंक इउ